যতন ছানজা কাহাম তাকুক বুকুক নরক যতন সাইমান খানা চিনি তিতি এডিসি এলাকা খবুই নগর পঞ্চায়েত খালাইনানি বাগৈ স্টেट गभर्नमेन्टनि बोखाखै जे चाइटगुइ दंमानि अबनो रगै अ जे चाइटगुइ दंमानि एडिसि एलाकानो खसरनानि बागै जे सामुं ताबुक तांजागै दंगो अमनो कासुलायनानि बागै खोना बिश्रामगन्जआव लामा कासुमानि चबा उनाय अ चबा चिनि जत्तनि बागै शुधु बिश्रामगन्जनि लुखरनि बागैया चिनि तिप्रा सारनि बागै चिनि थिनांनि बागै चिनि एक्जिस्टेन्टनि बागै चिनि बोसा बुसुफोरनि थिनां गाहामनि बागै ताई आबुनि बागैनो आं सानानै नायो अ चबाव जों जत्तनो मान नखरनाय आंबो खाना नखरनाय नरगो फायदि बिश्रामगन्ज सिमिया जत्त आमसायोनो दरक दरक खायै चिनि हानो सेबिदका आगिवो एडिसि गोबांमा आमसायनो जेनेरेल खायजाखा चम्पकनगर एडिसि एलाका तंमानि जेनेरेल खायजामोन दर मुइतो तो तंखो आं सायमिया তিনি সাবরুমনি কলাসরা থালিক পেছানো এডিসি এলাকা তমনি জেনারেল খাইজামনি নরম মুদিরা তংখো আं সাইমিয়া অন্তে হাই गोबां मा आम्बासार गोबां मा एडिसि एलाका तमनो जेनेरेल खाइबेजा ताबो बिश्रामगन्जबो एडिसि एलाका तमनि जेनेरेल खाइजाखा ताबो खाय तेबो तिप्रासार कामी तेबो एडिसि एलाका नाहारै नगर पञ्चायत खायै जेनेरेल एरिया खालायनानि बागै ताबो चाइटक जाबाय दङ अमनो कासुनानि बागै जत्तनो नखना नांनाय चबा चिनि थां दंनानि बागै चिनि हानि बागै अ चबाव फायदि जत्तनो जों बाक्साखा नखलायनाय खरांथि सानाय कासुलायनाय लांमा तंसा चिनि मानथायनि बागै चिनि एक्जिस्टेन्टनि बागै जों मा कासुलायनाय चबा नरक जत्तनो नखरदि अमनो आंनि कयमुं जत्तनो हामबाय खुलुमगा।